दिपेन बर'आ राजखान्थि आफाद इउपिपिएलजों लोब्बा लानानै खामानि मावदों बे बेसेबां थार? दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय दिनैसिम माहारिनि थाखाय जिखिनि हाबा मावदों बेयाव रावबो रायजो राजाया मिथियै गैया। जोङो जातीयताबादखौ हमथानानै माहारिनि थांनाय थैनाय राजखान्थिनि मोनथायानो जाया मानो सोलोंथाइ समाज बेबस्था रांखान्थि माहारिनि गासै खैदां खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोर जोङो हारिनि जाग्रत प्रहरी बायदि वाचडग बायदि जों हाबा मावबोदों आरो बेखौ लानानै सोरबाया जुदि कुइसन खालामदोंब्ला आङो बेखौ माने गोथोङै आङो थोंजोङै आङो स्पष्टयै बुंनो नागिरो जे बेबायदि मोनसे जि कमप्लेन बा सोरनिबा सायाव ब्लेम होनाय बेयो सार्थबादि मोनसे सिन्ता बा गोथे सिन्तानिसो हाबा होननानै आं सानो। दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियारि मोनथायखौ लानानै अधिकारखौ लानानै आन्दलन खालामदों। आलादा रायजोनि दाबि बा सेपारेट स्टेटनि जि दाबिमोन बियो गावनो मोनसे पलिटिकेल डिमान्ड आरो बे मोनसे पलिटिकेल इस्यु आरो बे जेंनाया पलिटिकेलिसो रिजल्भ जायो, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव बर' माहारिनि राजनैतिक अधिकारखौ मोनफुंनो थाखाय राजनैतिक भाबै जि मोनसे सोमावसारनायनि जि मोनसे गणतान्त्रिक मास पिपल रिभलिउसन जि जादोंमोन बे सोमावसारनायनि गेजेरजों जोङो राजखान्थियारि अधिकार BSC BTC BTR मोनथाम जोङो सुक्ति मोनबाय। गावनो गाव खुंनो हानाय आत्मनियन्त्रण खालामनो हानाय जोङो उदां बा आबुं जों रायजो मोनाखै, खिन्थु दिनै जोङो 6 सिडुलखौ बिथा खालामनानै मर एरिया एक्सटेनसन आरो मर क्षमता लानानै रायजो जानायनि थाखाय जोङो 2020 27 जानुवारि जोङो सुक्ति खालामदों। बिनि सिगाङाव BTC सुक्ति जादों, बिनि सिगाङाव BSC सुक्ति जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे जेला जेला सुक्ति जादों बा जेला जेला सोमावसारदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि संबिधाननि दफायाव लिरनाय बायदियै राजनैतिक भाबै जोङो मालाबा निर्दलीय मालाबा सोरखौबा सापर्ट होनानै पलिटिकेलि भारतनि पार्लियामेन्टआव आरो एसेम्ब्लियाव जोंनि जि दाबि बे दाबिखौ पलिटिकेलि कनभिन्स खालामनानै आरो पलिटिकेलि कनसिड खालामनानै बेखौ जाफुंहोनायनि थाखाय जोंनो MP नांगौ MLA नांगौ। बिनि थाखायसोना जोङो 1991आव बाहागो लादोंमोन। बै समनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौनो जोंनो बुंदों। 2003 सुक्तिनि सिगां 2001आव ABSUआ सोमावसारदोंबो, PLTआबो सोमावसारदों आरो बे समाव MLA आरो MP फिन बे सायख'थियाव बाहागो लानानै देरहाहोदों, जायनि थाखाय दिल्लीयाव MPफ्रा खामानि मावदों, दिसपुराव MLAफ्रा खामानि मावदों आरो BTC सुक्तिया मोजाङैनो जाफुंसारदों। 2020 सुक्तिनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादजों कुनु पलिटिकेल फर्स गैयामोन आरो पलिटिकेलि जोंखौ रावबो MLA MP रावबो मन्थ्रिफ्रा जोङो सापर्ट खालामाखै। थेवबो NDFBनि मोनब्रै आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद UBPआव ज' लोगो नांनानै मास पिपलनि गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों BTR सुक्तिया जानानै थांदों। भारत राष्ट्रआ मोजाङै बुजिगौ जे बर'फोरा भेरि माच स्ट्रं डिटारमिनेसन थानाय मोनसे हारि आरो बर'फोरनि बे डिटारमिनेसनखौ जोङो गोरलैयैनो लाजाया आरो बेखायनो बिथांमोना मोनसे नेगसिएसननि गेजेरजों आर्मसनि जि मुभमेन्टमोन रिभलिउसनमोन बेखौ फोजोबनाय आरो ओनसोलाव सान्थि परिबेस लाबोनाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों गणतान्त्रिक जि आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलन दंमोन बेयाव जोंनि ओनसोलखौ मर अट'नमि आरो मर अगमेन्टेसन अफ एरियाखौ बारायनायनि गेजेरजों बे सुक्तिखौ लाबोदों। बेयाव गोबां दफा दं, आं बे दफाफोरखौ बुंनो सानाखै। दा जायफोरा जोंखौ दिनै कुइसन खालामदों आङो स्पष्ट भाबै बुंनो नागिरो 1993आव सानसुमा खुंगुर बैसुमतियारिखौ बै समनि बर' रायजो राजा आरो ABSU मावथिफोरा मेन्डेट होनानै बिथांखौ चिफ बानायदों। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि थाखाय राजधर्मनि हाबाफारि मावनाय जादोंमोन ना जोङो पलिटिक्स खालामनाय जादोंमोन ना जोंहा पलिटिकेल इन्ट्रेस्ट दंमोन? बे बाथ्राखौ बै प्रश्न खालामग्राफ्रा मोजाङै बुजिनाया मोजां। आङो भेरि माच क्लियारै बुंनो नागिरो बर' हारिया जिखिनि डिसिसन लाबोदों पलिटिकेलि
जातीयताबाद माहारि निर्माणनि थाखाय माहारिनि अधिकारनि थाखायसो लाबोदों 2003 सनाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बिएलटिनि चेयारमेन बिथांखौ इन्टारिम काउन्सिलनि चिफ बानायदों बर' रायजो राजाया आरो गासै दुलाराय बर' फरायसा आफादा 2005 सननि बिटिसिनि काउन्सिल जेनेरेल इलेक्सनाव हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि सभाराम ब्रह्म आरो देरहासार बसुमतारी साबा मानसिखौ आनकन्टेस्ट देरहाहोदों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो थैथां मावनानै देरहाहोदों आनकन्टेस्टै जों सोरबा केन्डिडेट जानो नागिरनायखौ बै समाव बुरखायदों बुजायदों आं दुलाराय बर' फरायसा आफादाव गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय थांनानै बै समाव सासे गोदान मावथि नाथाय आङो एबसुनि सासे जेनेरेल मावथिखामोन आङो बे समाव मिरु आफादाव सोलोंथाइ नेहाथारनि बिबानगिरि मोनदों दा 2005 सनाव जे आनकन्टेस्ट देरहाहोबाय जायफोरा कन्टेस्ट खालामदों बिथांमोननि थाखाय थैथां मावनानै देरहाहोबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि राजधर्ममोन ना दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिक्स खालामदोंमोन ना जोङो पलिटिकेल सार्थनि थाखाय खालामदोंमोन सेम सिटुएशन 2020-27 सननि उनाव सुक्ति खालामग्रा आन्दलनकारि नेता एनडिएफबि मोनब्रै आफादनि आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ जोङो सुक्तिखौ दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जोङो खेबसे आइ आफाखौ बुंदों जे बिथांमोनखौ पावाराव लाबोनांगौ 17 बोसोर मोनसे हानजाया सालायबाय बिथांमोना मोजां सालायदों गाज्रि सालायदों रायजोआ बिजिरगोन बिथांमोना जुदि मोजां सालायदोंमोनबा उननि समाव निसय चान्स मोनगोन आरो जुदि गाज्रि सालायदोंबा रायजोफ्रा परिबर्तन लुबैनानै गोदान सरकार लाबोदों आरो बे जे जायफोर सुक्ति माने खालामग्रा बे मानसिफोरखौ जे दिनै जोङो पावाराव लाबोबाय बे जोंनि राजधर्ममोन ना पलिटिकेल इन्ट्रेस्ट ना पलिटिकेल सार्थ बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोर पलिटिकेल पार्टिजों खामानि मावदों सोरजों थानानै खामानि मावदों रायजो राजाया स्पष्टयै मिथिगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिया जाबाय बिटिआर सुक्तिनि 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2024नि सिगां अमित शाहआ जि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ जों 100% मावफुंगोन नांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो दाबि खालामदों आरो 2024नि सिगां दफाफोरा मावफुंजायाब्ला बिनि सायाव रायजोआ बिकल्प सिन्था खालामगोन समानो बेखौ आह्वान खालायगोन सोमावसारनाया गोदोबो जोबाखै दिनैबो जोबाखै उनावबो जोबनाय नङा सोमावसारनाया कन्टिनिउआस जागोन इट इज ए मेटार अफ टाइम दा बेखायनो सोरबाया गावनि सार्थनि थाखाय माने गुबुनखौ आसि थुनानै गावखौ जुदि गाइखेरजों दुगैनानै थानाय बायदि जुदि देखायनो नागिरदोंब्ला बिथाङा भुल मावदों होननानै आं बुंगोन आरो बिथाङा गाव मा मावदोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्टयै बुजिना ला आङो बेखौ लानानै आरो गोबां बाथ्रा बुंनो लुबैया आरो हारिया खौसे थानांगोन हारिखौ गावस्रा गावस्रि खालामनो नागिरनाय फर्सखौ जोङो गैया खालामनांगोन हारिया इउनिटिनि गेजेरजों माहारिबादनि गेजेरजोंसो थांना थागोन आरो बर' माहारिबाद बर'नि इउनिटि बर'नि सार्भाइभेल थामोनथाखौ जों फोथांना लाखिनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो मदद होनांगोन फोथांनानै लाखिनांगोन आङो आत्मबिश्वास दङ हिमालयनि ग्लेसियारा जेब्लासिम राना बुरलुंबुथुरनि दैया जेब्लासिम माने रानज्रिंनानै बन्द जाया अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांना थागोन आरो बे समसिम बर' हारिनि सभ्यता सिभिलाइजेसनखौ होसोनानै रायजो जानाय बे हानि फिसा बर'फ्रा माने जुग जुग बोसोरसिम जुग जुग माने हाजार हाजार बोसोरसिम बर' हारिया थांना थागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि दानायनि हाबाफारिया दैमानि दै बादि बेखौ रावबो थेबथाना लाखिनो हाया आरो जायफ्रा थेबथानो नागिरगोन बिसोरो बेयावनो माने गैया जालांगोन गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन